दिनैनि बे जोंनि प्रेस मिट लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय माखासे प्राइभेट स्कुलाव हगारनाय जोंनि बिधवा महिलाफोरनि माखासे प्रब्लेम बा उसुबिदा जानायनि थाखाय जोङो लाबोदों जे सोरबा सोरबा दासिमबो एडमिशन फिस होनो हायाखै बा लेखा बायनो हायाखै बेबायदि आं दिनै गाहाय नेहाथारि बे ससाइटिनि गाहाय नेहाथारि हिसाबै आंनाव फन हरै हरै बुंहरगासिनो दं ताकि जोंनि बिटिआर एरियायाव थानाय जेसेबां माने प्राइभेट स्कुलाव जोंनि जाय बिमा बिफा गैजायै गथ'फोर मावरिया गथ'फोरनि एडमिशनखौ फ्रि हगारनांगौ बिनि थाखाय जोङो स्कुलनि बे प्राइभेट स्कुलनि गाहाय फोरोंगिरिनिसिम जोंनि ससाइटिनिफ्राय खावलायहरनाय थाबाय आरो आगोलावबो जोङो जोंनि ससाइटिनिफ्राय माखासे प्रस्ताब होनाय दङमोन जे जोंनि बिधवा महिलाफोरनो बिधवा पेन्सन होनांगौ होननानै जाखालाव दिनै बिधवा पेन्सन मोनैनि खाराव गथ' गथाय एडमिशन खालामनो हायै लेखा बायनो हायै प्रब्लेमा जागासिनो दं बेखायनो जोङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिसिम खावलायहरो जे जोंनि बे बिधवा पेन्सनखौ मान्थलि 5,000 के थाबैनो होयो आरो जोङो जेरै दा मावबोदों बेबायदिनो मावलांबाय थागोन दा जोंनि ससाइटियावहाय 500 एबभ जानानै दं जे जोंनि मेम्बार्सफ्रा आरो बहुत गोबां जायगानिफ्रायबो जोंखौ लेंहरगासिनो दं चिरां बाक्सा उदालगुरि बिथिंजाय बहुत जोंबायदि दुखुथिया महिलाफोर दं जोंनावबो फै होननानै होमबा जोंनि बिटिआर एरियायावनो एसेबां जे दुखुथिया महिलाफोर दङ बिसोर जे मा मावनानै जागोन दिनै हाजिरा मुजिरा खालामनानै गाव गावनि उदैखौ सुफुंनो ना गथ' गथायखौ फोरोंलांनो बेखायनो जोङो बार बार जोंनि ससाइटिनिफ्राय बिटिआर एरियानि सार आरो आसाम गभर्नमेन्टनि सारसिम बार बार जोङो रिकुवेस्ट खालामहरो जे जोंनो 5,000 के मान्थलि बिधवा पेन्सन नांगौ होननानै आं बेखौनो जोंनि ससाइटिनिफ्राय बुंनानै बेखिनि बिबुंथि बुंनानै दोनथ'नाय जाबाय दा जोंनि मेन हेड अफिसा जाहैबाय बे क'क्राझारावनो गासै बिदिनो जोंखौ जे लेंहरगासिनो दं जों बिदिनो ब्रान्स खुलिनो थांगासिनो दं बे बेलायाव जोङो लवार क्लासनिफ्राय आपार क्लाससिम कलेज अफ दि बेहालागै माने फ्रि एडुकेसन होनांगौ होननानै जोङो खावलायनाय थाबाय जोंनि बे ससाइटिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जों आगोलावबो होनबोबाय थादों जे प्रस्ताब होबोगासिनो दं जे जोंनो बिधवा पेन्सन नांगौ आरो जाय बिधवा महिलाफ्रा दासिमबो गाव गावनि नामाव हा गैजाया बा न' गैजाया बिसोरनो बिटिआर सरकारा सारा अननानै फरेस्ट लेन्डबाबो एसे थांनानै थानो थाखाय हा बा न' लुनानै होयो आरो गथ'फोरखौ फ्रि एडुकेसन होयो